नेंग्रा मिसि फुनलायदो दा मोनलोंगोनब्रा आं अर्डार हरखाबाय बहाय जोंहा दिनै लास्ट दे माने खोथिया फुदों तनिष्का बिमाया ना मामाया खोथिया फुदों ना ओइनै हाजिरा लादों साब्रै जांख्रा दिनै दब्लायसेल'सो खोथियाबो बारा बुरजा गैया दे फुखाङाखै नामा सिख्लाफोर गोजा माथो फुग्राफ्रा हा मोजां फुहैखानांगोन ना दे मोजां जादों फुनो हास'बावनांगोनसो नामालै हास'नांगोनथ' हा उल्था गायदो उल्था गायबाबो जागोनदां वाव नै दा हाब्रु फुनलायबावनांगोनसो नोंसोरो मोसौ मासे होनांसिगोन खोथिया मोजां फुखानायनि मोसौखौनो जायो जायाबा खोथिया मोजांथार ना दे जोबथारसिगोन बारा गैला बे माइब्रासो दां माइब्रा बै जोसा मामाया मोसादों नांगोल जांख्रा खोथिया फुनो फैदों ना तनिष्का खोथिया फुनो फैदों नोंबो फुगोन नैबे खोथिया दंमोन नालाय फुखांजोब्बाय नै बेखौ आरो हालेवबावनांगौसो नैबेयाव एसे थाबावबायसो बैथिं गायगासिनो दं साब्रैल'सो ओमफ्राय जों साब्रै हाजिरा लादों ओमफ्राय दा बिसोरनोनो बयलारजों थालिर फस्ला एवबाय आङो ओमफ्राय दा बियार गंब्रै गंबासो लायना होफैनोसै र' माइ गायग्राफोरनो सानसेखा आरोना बिसोरो फुलाय गायलाय गावसोरनो सानसेयावनो मावजोबगोन होनबाय नालाय सानसे लाबाय इसोरखौनो नङाबाथ' 8 जन 9 जनसो लानांगौमोन फुलाय गायलाय नै गायगासिनो दं मोनाजासे गायनांगोन बिसोरो गायजोबनो हागोन ना हाया दा हागोनदां हानायालाय बारा टाइम लानाय नङा इसोरनो बिराद स्पिड गायखायोना नैबेहाय दब्लायसे बैहाय दब्लायसे नै लागायगासिनो नै हख्लायगासिनो सिख्लाफ्रा माइ गायनाया दे मेंग्रां मेंग्रें हाब्रु फुनलायद' दे जल्दि औ नेंग्रा मिसि फुनलायदो दा मोनलोंगोनब्रा आं अर्डार हरखाबाय अनलाइनजोंसो मोनफैगोन ना अनलाइनजोंसो माबा होफैगोन फ्लिपकार्ट बै डिलिभारि बयआ गुसुनो फ्रिजआव दोननायखौसो होबावगोन आं बिहरखाबाय आं फैदोसो नेंगेल जांख्रायालाय नेंगेल जांख्रा मा नेंगेल जांख्राब्रा नेंगेल जांख्रा नामा दा बैयाव फुनलायलायबानो जाबाय
माबा ना फुनगोन आं खोथिया बारा माबा जायाखै खोमा दिनैसो फुनायखाय माबा जाबायना गोब्रा जादोंना औ दिनैनो फुनो दिनैनो फुनाय दिनैनो गायनाय गोब्राब जादों आदा होननानै दे खस्थ' खालामनाय दा खर'खौ गुसु खालामहरबानो जाबाय दा ओमफ्राय अमा खर'खौल' होदे अमा खर'खौ अमा आसुगुरखौ जाखायनो मादो आबैया माइ गायनायनि बोसोरफ्राम अमा खर' मोनजायो आं थाङांगौमोन हान्द्रु हान्द्रुखौसो होनांगोनलै नोंनो आथिंखौ हरनो हायिखौ अमा खर'सो होयो होनदो माबायलै एसे मैया हालौनानै दोनबायना गोरा जादोंदां एसे गोरा जायाखै जानायालाय हगारजोब्बायना दैखौ बांगाल जाबाय नालाय बांगाल हा बांगालफ्रासो बि थफसेयावनो मा हामा हामा Size letra nama mana korwa? Gakono. Ayah, abang, ada apa?